ओमफ्राय नै आं फुनखांहांबायानो बेखौ आधा घन्टासो लानांगौ बिनि उनावहायसो सुनांगौ राननायखौ मिथिखायो दांबानो आधा घन्टासोनि उनाव सुदो आरो जाबायानो नै आंना फुननाया बिदियाव आं दा जे जायगायाव फुनदों मेगन माबायाव एसे फुनफिननांगौ आरोना बिदियाव गोसोम गोसोम जायोना बेबो खारो बिदिनो जाबायानो आंना फुननाया दानिया नै आंना रानबाय आङो दुगैहैनोसै आधा घन्टासो जाबाय आङो लानाया सुहैनोसै आरोना आङो रानबाय बेलाय आं दांलायदोंमोन रानबाय रानजोब्बाय सुहैनोसै आं दानिया दुगैनोसै नोंथांमोनखौ दुगैखांनानै लोगो मोनफिनगोन लोगोफोर आं दा मोखांखौ आधा घन्टासो दोननानै आङो दुगैखांबाय दा देलायखांबाय आङो सिगांनिफ्रायनो होयो आरोना सिख्लानिफ्रायनो होयो आङो ओमफ्राय बियो जेबो जाया सिथरफोर जानो हाया मोखाङाव ओमफ्रायो बिदिनो माबा गोमो गोमो मोनसे माबा बेरोना मानसिफोरनाव मा होनो आं बारा मिन्थिलायलाङा सिबिं सेरेब ना मा होनलायलायोना मानसिफ्रा बिदि बेरोना बेयो बेरनो हाया आरो आं बुंनाय बायदि जायो आंखौनो आंनि मोखाङाव बेबायदि जेबो गैया दा बे जेराव बेबायदि नुदों बिदिनो आरोना सिथरफोर एखमबा थरफा थरनै बेरो ओमफ्राय आंना बिदि मोखाङाव जेबो माबा गैया आरोना जेनेबा आरो बेखौबो होनलायगोन नोंथांमोना गावनि मोखांखौनो मोजां होननानै लादों मादों बिदि नङा जेराव गैया नालाय गैया आंखौ जाय लोगो मोनदों आंखौ जाय नुफेरदों बिसोरो मिन्थिखागोन बेनो आरो नोंथांमोनाबो होननो हागोन निम बिलाइ ओमफ्राय हालदै ओरैबाबो जेनेबा जोङो आंथ' साबोनखौबो माबाखौनो फुखायो निमा सन्दनखौनो फुखायो आं साबोनखौबो दासान्दि फुगासिनो ओमफ्राय ओंखायनो होनांगौ आरोना बे गोखा जाबायना आरो बे हालदैयाबो ओंखायनो मोखाङाव होनांगौ जायो होनांगौ मोजां जायो आरो आं होयो बिदिनो मास मोनसेयाव खेबसे बा खेबनै होजायो आं मास मोनसेयाव खेबसे होनाय जायो आरो सम सम होयो आङो बेनो लोगोफोर